लाइमोन औ नेरसोन आं फैदों नाथाय हरखाबै नों औ नेरसोन आं नोंनि जाथायखौ खोनानानै थानो हायासै बोरै बोरै जाखो आं एसेबो हमनो हायासै लाइमोन जानांगौआ फारि फारि जानानै थांखाबाय आंनि थैनांगौ समाबो सफैखाबाय बिनिखायनो आं बेफोरखौ साननानै जेबो मुलाम्फा गैला नेरसोन नों मानो बिदि बुंदों नों मानो बिदि बुंनानै गावनि गोसोखौनो मानो एसेबां लोरबां खालामना लादों लोरबां जानाय समानो सफैखाबायबालाय आंलाय आरो माथो होनबावनो आंनि थैनाय समखौनो नेनानै सानसै आं नेरसोन नों मानो बिदि बुंदों आं अरायबो नोंजों लोगोआव दं आं अरायनि थाखाय नोंजों थानो होनना फैखाबाय लाइमोन नों मा जानला मानला बाथ्रा बुंलाबायदों नों बेफोरबायदि दाबुं जाम्बि नेरसोन नों आरो आंखौ बादा दा होसै नों हाजारखि बुं हाजारखि राय थेवब्लाबो आं थांफिनला लाइमोन मा नों आंजों थानानै गावखौनो खैफोदाव खोलैनो लुबैदों आं बुंबायना आंखौ बारा दा बुंसै मुलिखौ जाखाजोब्बाय दा औ जाबाय थाथ'दो आं खामानि मावनो थांसै ओमफ्राय जानला मानला थाबायनाङा बारा जागोन जागोन दे थांदो दे थाथ' आयु एफा गरमलै बोथोरा औलै बिराद गरमथार माथो बबे जायगायाव बेरायथावथाव दंब्रा बेनोथ'लै बबेयाव बेरायजागोन एथ' गरम बिदि गरमाव गोजा बियार गार्दावहैनोसो मोजांथारब्रा औलै हनै दैमा बहा थाङोलै माथो हाबा जानानै बुरैसो नुबाय खामानि मावनो थांनो नागिरदों अ लेंग्रा फिसा लानानै खस्थ' मोनबायलै नोङो लेंग्रा फिसा लायो नोङो दाना खस्थ' मोननांबायना जों बायदिखौ लानो हायामोन नोङो हेन्डसाम सामखौ नुवाखै नोङो जोंफोरबायदिखौलाय माथो लायाखैरा आंलाय जोंफोरबायदि कार गोनां सेंग्राखौलाय माथो लायाखैरा आंलाय दाबो लादो जाम्बि लेंग्रा फिसाइखौ नागारदो औ बेखौनो लादो दानि जुगाव फिसा गोनां गोनांफ्रासो सेंग्रा हौवाखौ लासैलै बेखौनो लादो हेन्डसाम सामनो कारबो दं काराव गाखो बेरायहैनो मोनगोन बेफोरबायदि मावनानै नङा लेंग्रा हौवाखौ लानानै बिसिबां खस्थ' नुवाखै नोङो आं बेफोरबायदियाव इन्ट्रेस्ट गैयाहाय थाथ'दो नोंसोरा आंहा थांसै दे थां बेफोरबायदि लेथ्रा खामानि मावनानै लेंग्रा फिसाइखौ जाहोबाय था फै फाग्ला दाउ गथायना लादोलै साफायैनो दं दाबो थोद फाग्ला बिदिखौ लायो नामा हाबा जाखानायासो मावनो दांनो गोरों संनो खावनो गोरों जायोलै थोद नाङालै आंनो थ' थांसै गोदाव सोराव बखिलाबायबाय थागोन
माथो लोगोफ्रानो गासिबो साख्रि मोनजोब्बायब्रा जोंलाय मा मावनानै थाबावनो थै बेफोरबायदि पुलिस कमान्ड' साख्रिफोरखौनो लायो नामाब्रा सैमाफोरबायदिसो बाहायजायो आं नाङालै बेफोरबायदि साख्रिखौ बिजनेस माव बिजनेस मेल्ला फैसा आंखौ नायदो खालमासिनिफ्राय बिजनेसानो बिजनेस फैसायानो फैसा आंजों खारफा जाम्बा जेबो सिन्था खालामनाङा नोङो हिन्जावखौबो मोनगोन नोङो बेफोरबायदि थानाङा सिंगेलनो ओइ लेंग्रा बिसि दिनला बबेनिफ्राय फै थाबायबोलायखो दिनला बबाव थांब्रा ओइ नोंसोर मानो बाजैखौ एदावबाय थायो मा मोजांमोन नोंसोर एदावनो थो लेंग्रा बिसिखौ एदावालाय माथो नोंहालाय मा नांजादों गोदाव सोराव फैलाबायनानै बेयाव जानला मोनला फैनाङालै लेंग्रा होननानै बेबायदि एदावनांगौ नामा लाजिया नोंसोर जाजाबा माबायदि मोनगौमोन जोंनाव बिदि जाखाया जानोबो हागौलै बिसास गैयालै मालायखौ बखिनाया जेब्ला गावबागाव जाजागोन अब्लासो बुजिगोन नोंसोर माबायदि ओइ गथ' बेयाव फैनानै जानला मोनला बुंफैनाङालै होना हरजागोनबो थां बिनि फालथु थांसै आदा बाजैया अफाय थांदों दखाननि खामानि थांनायाव फैयाखैथ' बे दाबो आदा बाजैखौ गामिनि मानसिफोरा माबा माबि बुंबाय थायो नोंखौ लानानै आंखौ लानानै औ आंखौ लानानै मा बुङो आदा गामिनि सेंग्राफ्रा बाजैखौ नोंखौ लानानै बायदिसिना लेंग्रानि बिसि होनना बुंजानाय खामानिखौनो मावखाबायबालाय बेखौ बुंनानैलाय आरोलाय माथो लाबबाव जा बुङो बुंलांबाय थाथोंसै बेफोरबायदिनो सिरिल' थानोसै आदा बाजैया नोंजों जुलि जानायनिफ्राय गोबां खस्थ' मोननांसिगोन खस्थ' खालामनोनो संसाराव हाबखाबायबालाय आरोलाय दा बुंनानै माथो लाबबाव थाथोंसै आंनि जिउआ बिदिनो थेवबो आदा बाजैया नोंखौ एसेबां मानि जोथोन लायो नाथाय गुबुनजों बेफोरबायदि बुंजानांगौब्ला बेयो गोसोआव बेसे दुखु मोनगोन जाबाय दे आरोबाव बुंनो सानबावनांला थांनो थां थाथ' आदा दे
अ सफैबाय औ दिनैलाय मानो एसेबां गोबाव जानाय? आं लासै लासैसो फैदोंमोन। आं मिथिखाबाय नोंहा मा जादों। आं गासैखौबो मिथिजोबखाबाय। रिमा, नों आंजों जुलि जानायनिफ्रायनो गोबां खस्थ' मोननांबाय। नों आंजों जुलि जानो बिदि हरखाबै मानो फैलाबायनाय? मा आं जुदि गैयामोनब्ला नोंखौ अनामोनब्ला नोंखौ सोर नायगौमोन? थागौमोन आरो हारसिङैनो। आंनि जिउआनो बिदिनो दैदेनजाबोखाबाय। आरो आंलाय माथो खालामबावनो? दे जाबाय बेफोरखौ दोनथ'दो। थाथ' आं ओंखाम ओंख्रि संहैनि।